रेडि जाना जायाखै रेडि जाना जायाखै एसे नांबावगौ र' नांबावगौ नै लोगोफोर जों कभार भिडिअ बानायनो नागिरदों देलायगासिनो दा देलायनाया खावसे रेडि जाबाय नै सासेया फटक बिथाङा फटक लाजागासिनो एसे थुबानो जायो एसे गाहायाव लानांगौ दे जल्दी जल्दी खेबजादो होइसेना हौवानाय दे रेडि हो जाओ दाय दुगैलांनांगौ ओरैहाय दै फाग्लायाव खादांनाय लगासो होखाबाय बेयावनो बानायगोन भिडिअखौ नोंथांमोनाबो नायदो आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन लिंकआव थांनानै नायदो आरो कभार भिडिअखौ दे रेडि जल्दी दा बेलासि जालांगोन मा जाखो मेंबाय नामा मोसानानै मेंबाय मेंनायाथ' रिल्स बानायनो गाबगासिनो रिल्स बानायनो मोनि दुखु जालागासिनो ओइ रिल्स बानायनो मोनि दुखु जादों बेयाव हनै हेलौ हाय जोब्बाय खतम दा जों दुगैलांसै दै फाग्लायाव अबेथिं जायनायाव दुगैनो इथिं जायनायाव दुगैनो ना ओरैथिं जायनायाव दुगैनो दुगैलांनोसै दे दुगैनोसै दुगैखांबाय थांनोसै जोंहा दा नै रेडि जाजोब्बाय इहाल' दुगैयासै जों दुगैखांजोब्बाय दुगैखानायसो मा आंहा दुगैखानायसो मा सासेयाव थांखो नै साखा गासै जादों बाय बाय आदामोन बाजैमोन लाजोबो नामा गुड नाइट रा